खुलुमबाय आं जुनास बसुमतारी बडलेण्ड टक्स नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आथिंजों हान्जा सुरनायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैदों। बे जुथुमायाव आरो बे आथिंजों हान्जा सुरनायाव बाहागो लानानै उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि रिहन दैमारि बिथाङा मा फोरमायदों फैजों मिथिनानै लानो। 15 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा जिबायदि सरकार सालायबोदोंमोन, गोबां बिटिसि ओनसोलाव जौगानायखौ लाबोदोंमोन, बिटिसि ओनसोलाव मोनसे खौसेथिखौ लाबोदोंमोन, गोजोन थासारि लाबोदोंमोन, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव फोथायनाया फैफिनदों, हाग्रामा महिलारि दैदेननायखौ मोजां मोनफिनहरदों आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गावनो गावबा गाव बिथांमोना दिनैनि बे रेलियाव माने बाहागो लाफैदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव गोबां जायगायाव बेबायदिनो गिदिर गिदिर गेस्ट हाउस जेरैहाय दिल्ली, केलकाता, चेन्नाइ, बेंगलरावबो बानायबाय हादों आरो गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो सिलिगुरि बिदिनो गिदिर गिदिर गेस्ट हाउस बानायबाय। नाथाय दिनै बे गेस्ट हाउसफोराव बिथांमोना थायो, गावसोराथ' जेबो बानायनो हायाखै। दा बेखाय हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै बिथांमोना जि समाल'सना खालामो, बे नंखाय बाथ्रा। आरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिनि फिन हिसाबै बिसायख'थिसो नेगासिनो दं। जों बुंखाबाय थादों बिसायख'थिया माला फैगोन, हाग्रामा प्रमद बर'खौ माला क्षमतानिफ्राय बोख्लायनो हागोन बेखौसो नेगासिनो दंसै। जोंथ' बुंखादों जेबो मावनो हायाखै। रायजो राजाफ्रा बुंगोन बे बोसोराव बिथांमोना मा मावखो। दिनै जुदि उदालगुरि हालामाव जुदि नायोब्ला बिथांमोना मोनसे बिल्डिं बानायदों होननानै बिथांमोना देखायनो हानाय नङा, मोनसे गिदिर माबा मोनसे माने बानायदों होननानै बिथांमोना बुंनो हानाय नङा। जा फिथा हानानै बिथांमोना बेखेवदों बे हाग्रामा महिलारिनि दिनाव मावखानायखा बानायनायखा। जानो हागौ गामि ओनसोलाव मोनसे मोननै फिसा फिसा लामा बानायनो हागौ, खिन्थु दिनैनि थारिखआव जों बुंगोन बिथांमोना मोनसेबो लामा गिदिर बानायनो हायाखै, दालां बानायनो हायाखै, खुनु स्कुलफोराव कलेजफोराव खुनु बेबायदि माने स्कुल बिल्डिं बायदिसिना बिथांमोना मावनो हायाखै। इतिमध्ये बुंदोंमोन बिसायख'थि सिगाङाव बिथांमोना बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन होननानै। दा इतिमध्ये बे बोसोरनैयाव प्रमान जाबाय जे बिथांमोना बे साख्रि होनो हाया। CSB होननाय मोनसे सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड होननाय मोनसे हाग्रामा महिला बिथांनि दिनाव दङमोन आरो बे सिलेक्सन बोर्डनि जुगेदिनो माने सिलेक्ट खालामनानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ हाग्रामा महिला बिथाङा होदोंमोन। हयथ' सोरबा नों आंनि मोनाखै जानो हागौ, खिन्थु बिटिसिनि थागिबि मानसिफ्रानो मोनदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौबो होनो हालिया, बे क्षमताबो बिनियाव गैलिया। बिदिनो रायजो सरकारा बेखौबो लाना थांबाय। गतिके बिथाङा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि जेबो होनो हाया। ना इतिमध्ये बेथ' बोसोरनैयाव प्रमान जाबाय। जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जायोमोन, बे ओरैबायदि क्षमता लानानै बिटिसिखौ सालायदोंमोन, प्रसासननिफ्राय लानानै गासै बिथिङाव बिथाङा कन्ट्रल खालामदोंमोन। नाथाय एखे सियाराव जिरायनानै प्रमद बर' बिथाङा क्षमतासो खोमाना लाबाय। आनखि बियो 16टा डिपार्टमेन्टखौ आं सालायनो हाया होननानै बिथाङा स्टेट गभर्नमेन्टनो हरफिनबाय। DC SPखौ कन्ट्रल खालामनायाथ' बादानो गासै फाइलफ्रा दिनै DCनियाव थाङो। DCआ मावब्लासो बिथांमोना खालामनो हायो। DCनि सायाव SPनि सायाव बिथाङा जेबो कन्ट्रल गैलिया। गतिके रायजो राजाफोरा नुखाबाय बिथाङा जेबो मावनो हाखाला, जेबो कन्ट्रल गैखाला। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव जिथु आस्था दंमोन, बिसास दंमोन, बे गैलिया। बिपिएफ राजनिति हान्जाया जे क्षमतायाव फैफिनगोन बे एकदम 100% खाथांखा। दा रायजो राजाफ्रा नेबाय थादों माला बिसायख'थिया फैगोन। मानो होनब्ला प्रमद बर' दैदेननाय जि सरकार UPPL सरकार बेयाव जेबो फोथायनाय गैखाला। मानो होनब्ला बे बोसोरनैयाव नुखाथारबाय बिथांमोना जे जेबो मावनो हालिया, मावनो रोंलिया, बेखौ रायजो राजाफ्रा नुखाबाय। क्षमता गोनां काउन्सिलखौ क्षमता गैयै खालामना लाबाय। बेखायनो बिनि सायाव आस्था आरो बिसासा गैला। हाग्रामा महिलारियानो हायोमोन, बेहानो क्षमताया दं, बेसो हागोन, बे फोथायनाया रायजो राजानि गेजेराव दंखायो। आरो बेखायनो दायो हाग्रामा महिलारि बिथांखौनो नागिरफिनदों रायजो राजाफ्रा। इतिमध्ये थांनाय 4 अक्ट'आव मार्चनि 4 अक्ट'आव बरमाव जोंहा मोनसे सानसेनि हाबाफारि लानानै एनुवेल कनफारेन्स फाथिदोंमोन आरो बे कनफारेन्सआवनो इतिमध्ये हिदान्त लाबाय जे क'क्राझार आरो उदालगुरि जुदि डिलिमिटेसन जानानै जुदि उदालगुरि समस्ति जायोब्ला बा मंगलदैयानो थायोब्ला दिनै बिपिएफ राजनिति हान्जानिफ्रायनो जोङो बिजाथि होगोन। खुनु राजनिति हान्जादो जोङो माने एलायन्स खालामा। इतिमध्ये जों हिदान्त लाखाबाय आरो इलेक्सना फैब्ला जोङो पार्टि केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन आरो जों गावनो गेलेनायनि बेबस्था खालामगोन।